1, 2, 3, 4 एयारपर्टथिंहाय थांगासिनो बिब' आरो बिगुमैखौ दोननो फैदों मानो होनबा बिसोरो फार्स्ट टाइम ट्राभेल खालामगोन नालाय गुवाहाटी टु चेन्नाइ बिसोरनाव माहाय एसे गिनायबो एक्सप्रेसनफ्रा एसे मोखांफोरखौ आं देखायनो मोखां सोमबो जादों सासेया जोंना बिब'आ आवसुरबिया एसे मोखां सोम जागासिनो नै ओमफ्राय बिगुमैया आरो एक्साइटेडबो आरोना बे माब्ला सहैयो ना गाखोनानै माब्ला सहैयो बिसोरो बियो बुंगासिनो आरो फान खालामदोंमोन आं एसे बिसोरजों बिगुमैया माब्ला मोनहैयो होनगासिनोमोन एयारपर्टखौ नै फाइनालि मोनफैमारबाय एयारपर्टखौ ओमफ्राय जोङो बेवहाय गारिखौहाय साइडआव दोननानै लानानै बिसिनि माखासे लगेजफोरखौहाय जोङो बेवहाय बख'नानै हरनोसै नै दायो बिसोर लाइनाव थाहैबाय सिङाव हाबलांसिनगोन थांखि दे मोजाङै थांदो सेफ जार्नि हेपि जार्नि थांदो बाय बाय जोंना खामानिया जोब्बाय बिसोरखौ दोननानै जोङो दायो न' फारसे गिदिंबोफिनबाय ओमफ्राय जोङो फुङावनो थांदोंमोन नालाय बिसिना फुङावनोमोन फ्लाइटआ बेखायनो जों ब्रेकफास्टबो खालामाखैमोन ओमफ्राय जों मोनसे जायगायाव ब्रेकफास्ट खालामनो थाखाय जोङो रायज्लायदोंमोन आरो बे जाहैबाय राजापारा होननाय मोनसे जायगायावहाय जोङो ब्रेकफास्टखौ खालामहैगोन होननानै आंथ' बिराद ओंखाम उखैबायमोन जेबो जालाङाखैमोन नालाय नायनोसै मा मा दङ बेवहाय जाग्राफोरा गारि सालायग्रायालाय माने आंनि लोगोआलाय बुंदोंमोन आरो गासिबो मोनजोबो होननानै नायनोसै मा मोनजायो थांगासिनो जों दायो ओमफ्राय नै जोङो मोनफैमारबायबो राजापारायाव बे सिङाव दङमोन आरो बेखौ आं बिराद जानो लुगैनाय ओमफ्राय मालायनि बुस्थु बोरै जानो माने बेवहाय रावबो गैयामोन नै रेस्टुरेन्टाव फिसानो हाबबाय जोङो बेवहायनो जानोसै मा मोनजायो ब्रेकफास्ट नालाय माथो जानो साहा बिदिनो आलु पराथा नै लाबोबाय बेखौनो जानोसै जाखांनानै फैबाय जोङो ओमफ्राय जाखांनानै जोङो न'आव फैगासिनो नायलांबाय थादो